गैला फिसाखौ गैला आंबो मावनो हाला सोरबा थैनांगौ सोरबा थैनानै थांबाय आसा खालामै खालामै फिसाफोरनि थाखा मोनगोन होननानै फिसायनि थाखा मोनगोन होननानै सोरबा थैनानै थांबाय। नोंथांनि फंबाया एनडिएफबि आफादाव थांनानै बा जाथि सिबिनो थांनानै मुंख्लं जानांबाय। दा मुंख्लंनि बिनिमयआवहाय जा मोननांगौ बेखौ मोनाखै नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? बिनि सायावथ' जोङो मोनसे दिनै नैबे जोंनि बिसमुरि मोनसे बिसिडिसि अफिसावहाय बे मोनैनि थाखायनो जों मोनसे सावराय मेल लादोंमोन। दा बे सावराय मेलनि गेजेरजों बिथांमोना नैबे जोंनि दानि बिटिआर सरकारा होनो होननानै दासिमबो होआखै, माने थगायनानै दोननाय बादि जाहैदों। बेनिखायनो जोङो गासिबो जोंनि बे मुंख्लं न'खरनि मानसिफ्रा जों दिनैहाय बावहाय मा सावरायब्ला मा खालामब्ला बे थाखाखौ जों मोननो हागोन होननानै जों बाव सावरायलायनाय जादों। आरो बे सावरायलायनायनि गेजेरजोंनो बिथांमोनहा जुदि एमपि इलेक्सन फैगासिनो दं, बे एमपि इलेक्सननि सिगां जुदि होआब्ला बेनि सिगां जों गासिबो जोंनि मुंख्लं न'खरनि गारजेनफ्रा जमा जानानै जोङो माबा मोनसे बेवहाय गिदिर माबा मोनसे जोङो बारहुंखा लाबोनो थाखाय जोङो बेखौ बेब'स्था खालामदों आरो जोङो बे जिनिसखौ जोङो मोनागौ मानियानो जोङो नागारनाय नङा। आरो जायफोर जोंनि बे फिसाय थैजानाय बेस्रा दुखुथिया हिन्जाव माहारिफ्रा दिनै बेखौ मोनगोन आसायैनो फिसा फिसौखौहाय लेखा फोरोंदोंमोन, सोरबा इयुनाव दोनदोंमोन, सोरबा इंलिस मिडियामाव दोनहरदोंमोन, बेखौ आसायैनो दा बिथांमोनहा बेखौ आसा खालामनानै फिसा फिसौखौ फोरोंलांनो नागिरनायावहाय दा बे जिनिसखौ मोनाखै। दा बिथांमोनहा खस्थ' मस्थ' हाजिरा मुजिरा मावनानै खस्थ'यैनो बिमा फिसाफोरखौ मोजां खालामलांनांगौ होननानै हाजिरा मुजिरा मावनानै फोरोंलांगासिनो दं। आरो बेल' नङा, बेजों लोगोसे आंहाबो सासे फंबाय थैजानाय हिसाबै आंहाबो बे 5 लाख मोनगोन आसायैनो आंबो दा बेखौ मोननो आसायैनो आङो बे खामानिखौ मावदों। खौरांथ' दासिमबो लायनाय गैया दिनैसिमबो। दा आरो माखासे खोथा दंबावो बुंनांगौआ। आङो नैबे जोंनि नैबे फार्स्ट सिगां एनडिएफबि दाजेनग्रोनाय फसंजेननाय दा बे रन्जन दैमारि सारखौबो एसे बख'योब्ला बेखौबो आं गोसोखौ मोजां मोनगौमोन आरो। दा आङो देहा गैला, बे मावनोबो गैला, फिसाफोरबो गैला। दा आं एसे थाबैनो मोनगोन लुबैदों आरो थाखाखौ। माने सरकारनि जा अनसुंथाइ माने 5 लाख थाखा होनो गोनां बे अनसुंथाइखौ मोननो हास्थायनानै दङ। औ गैला फिसाखौ गैला आंबो मावनो हाला। ओरैनो नोंना फिसालाया माबे सनाव थैयामोन? 2000 बेहाय दिनै जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय जमा जादों। आफादनि फिसाफोर, आफाद मावख्लं फिसाफोरनि दिनै मोनगोन गाबोन मोनगोन होनै मानो थगायबाय थादों। आजिखालि बोसोरब्रै जाबाय, बोसोरब्रैनि गेजेरजोंबो मानो जाया। जों थांलाय फैलाय बेसेबां होदावरि होसो खस्थ' खालामबाय थादों। बिदि थानो नाङामोन ना, थाबैनो होनांगौमोन। नोंसोरो गिदिर गोलाव जानानै मानो बावखो? बावनानै थाबाय नामा? दा सरकारखौ मा खावलायनो सानो? सरकारफोरखौ जोङो खावलायहरो थाबैनो होथों होननानै। बेखौ थाब राहा खालामना होनांगौ, राहा लामा बिसोरो बेब'स्था खालामना होनांगौ। बे कयेक दिननि बिथोरावनो जों बेसेबां सैज' खालामबाय थानो, आरो जों बेसेबां बिदि होसोबाय थानो हायाना जोंबो। सोरबा थैनांगौ सोरबा थैनानै थांबाय आसा खालामै खालामै फिसाफोरनि थाखा मोनगोन होननानै, फिसायनि थाखा मोनगोन होननानै सोरबा थैनानै थांबाय। सोरबा फिसा फिसौ हाबा होनो ओरैबायदि आसा खालामदोंमोन, दिनैसिम मानो मोना?